खुलुमबाय बे समाव बडोलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिय'आव आं मिथिका नार्जारी दिनैनि गाहाय रादाबफ्राव दङ। श्रृंखल सहिलाखौ पुलिसा हमदों। एमपि अजित कुमार भुइया आरो साब्रै एसिएस अफिसारखौ सीएम भिजिलेन्सआ जेरा खालामगोन। बखाजानाव लामा जाब्रथाय जाथायसालियावनो सानै जिउ खहा आरो साथाम जोखोम। आसाम हायर सेकेन्डारि एडुकेशन काउन्सिलआ एचएस सेथि आरो नैथि बोसोरनि सिलेबासखौ सोदांबाय। मुंख्लं आरो रुंसारि जालांनाय माखासे जोहोलावजोफोरनि बावसोमलांनायजोंसो बर'फ्रा दिनैनि थासारियाव मोनफैनो हादों बुंदों दिपेन बर'। श्रीरामपुराव गंब्रै दाउ ब्रयलार गारि हमदों। गलाघाट जिल्लानि बखाघाटआव एसडिपिअनि सिकिउरिटि गार्डआ जानला मानला फायरिं खालामदों। दारांगा रेन्जआव आर्मिनि बम बेफ्रुनायाव सासे फाइकि जवाननि जिउ खहा। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। बीर लाचित सेनानि दैदेनगिरि श्रृंखल सहिलाया फिन पुलिसनि जेयाव। श्रृंखल सहिलाखौ गावनि न'निफ्रायनो पुलिसा हमदों। मिथिनो हानाय बायदिब्ला मैया मोनाबिलियाव मोनसे केस होनायखौ बिथा खालामनानै श्रृंखल सहिलाखौ पुलिसा हमदों। अजद होनाय बायदिब्ला सहिलाया बिहुनि सान्दा खांनायाव रां हरैनि थाखाय मानिक चन्द खेदिया मुंनि सासे फालांगिरिनि मोखाङाव सौदोंमोन आरो बेनि भिडिअ'आ ससियेल मिडियायाव भाइरेल जादों। बे अजदखौ बिथा खालामनानैनो सहिलाखौ दिनै फुङाव शिबसागरनि गावनि न'निफ्रायनो पुलिसा हमनानै थानायाव लाबोयो। मख'नो गोनांदि बावैसो एजेवाइसिपिनि माहामारा आनसलिकनि नेहाथारि लकी दास पानिकारखौ निर्मल मर मुंनि थिकादारआ गाग्लोबनायखौ लानानै शिबसागर जिल्लायाव दुंहाव थासारि सोलिगासिनो दंखायोमोन। बे जाथायनि थाखाय श्रृंखल सहिलाया मरखौ हुमखिबो होदोंमोन। जाउनाव सहिलाखौ न'आवनो जोबनानै दोननाय जादोंमोन। बेनि उनावबो श्रृंखल सहिलाया मानेकचन्द खेदियाखौ मोखाङाव सौनायनि हेंथायै केस रेजिस्टार जानायनि उनावनो दिनै एरेस्ट खालामदों। एमपि अजित कुमार भुइया आरो साब्रै एसिएस अफिसारखौ सीएम भिजिलेन्सआ जेरा खालामगोन। एमपि फान्डनि रां जाख्ल'नाय आरो बेले-बेजे खालामनाय केसआव सीएम भिजिलेन्सनि जेरा खालामनायाव मोगा-मोगि जानांगोन रायजो सभानि एमपि अजित कुमार भुइया आरो साब्रै एसिएस अफिसारआ। बेनि थाखाय अजित कुमार भुइया आरो साब्रै एसिएस अफिसारनो समन जारि खालामनाय जाबाय। बबेखानि बे केसआव इन्जिनियारजों लोगोसे सा 14 सन्देह खालामजाथाव सुबुंफोरा हमजानो हागौ होननानै मिथिनो हादों। मख'नो गोनांदि थांनाय फेब्रुवारि दानाव एमपि अजित कुमार भुइयानि एमपि फान्डआव बेले-बेजे जानाय जाथाया सोराङाव फैदोंमोन आरो बै समनिफ्रायनो गिबि मन्थ्रिनि जर'खा टीमआ नायबिजिरगासिनो दङमोन, जेराव सा 14 सुबुंनि मुङा सोराङाव फैदों। अजित कुमार भुइयाजों लोगोसे एमपि फान्डआव बेले-बेजे खालामनायनि अजद थिखांनाय साब्रै एसिएस अफिसारफोरानो फारियै शर्मिष्ठा बरा, हेमन्त दत्त, मुनिन बरदलै आरो सुकन्या बरा। दिगन्त कलिता मुंनि एसिस्टेन्ट इन्जिनियारनि मुङाबो बे जाथायाव लोब्बा थानायनि अजद थिखांदों। ओरैहाय कन्स्ट्राक्सन कमिटिनि गुबुन सा 8 सेक्रेटारिफोरनि मुङाबो एजाहाराव दङ। बै सा 8 सेक्रेटारिफोरा फारियै बिश्वजित डेका, शंकर कलिता, पार्थ प्रतिम डेका, भास्कर दास, जितु कलिता, कामिनी दास, अतुल चन्द्र डेका आरो थिकादार अरुप कलिता। बखाजानाव गिख्रंथाव लामा जाब्रथाय जादों। बे गिख्रंथाव लामा जाब्रथायाव सानै सुबुङा जाथायसालियावनो जिउ गोमानायजों लोगोसे गुबुन साथाम सुबुङा गोब्राब जोखोम जादों। बखाजाननि गौतम बस्तिनि 39 नं हादरारि राजा लामायाव बे गिख्रंथाव लामा जाब्रथाया जादों। मिथिनो हानाय बायदिब्ला गंसे मटर साइकेल आरो एल्ट' गारिनि गेजेराव मोगा-मोगि सौग्रावलायदों। जाउनाव सानै सुबुङा जाथायसालियावनो जिउ गोमानायनि अनगायैबो गुबुन साथाम सुबुङा गोब्राब जोखोम जायो। बबेखानि बे खौरांखौ सुजुनाय समहालागै जाब्रथायाव जिउ गोमानाय सानै सुबुंखौ सिनायथिनो हानाय जायाखैमोन। अब्लाबो बे जाब्रथायाव मटर साइकेलजों फैनाय सानै सुबुङा जिउ गोमादों आरो एल्ट'नि साथाम सुबुंखौ गोब्राब हालोदाव बोखांनानै डिमापुरनि देहा फाहामसालियाव दैथायहरनाय जायो होननानै मिथिनो हादों।
Assam Higher Secondary Education Council सुंदुयै AHSEC आ एसएस सेथि आरो नैथि बोसोरनि सिलेबासखौ सोदांबाय। काउन्सिलआ एसएस सेथि आरो नैथि बोसोरनि सिलेबास सोदांनायखौ फरायसाफ्रा काउन्सिलनि अफिसियेल वेबसाइट ahsec.assam.gov.in आव नायनो हागोन आरो डाउनलड खालामनो हागोन। मख'नो गोनांदि बे गोदान सिलेबासखौ फैगौ 2023-2024 सोलोंथाइ बोसोरनिफ्राय जागायगोन। मिथिनो हानाय बायदिब्ला एसएस सेथि आरो नैथि बोसोरनि सिलेबास सोदांनायनि बागै आसाम हायार सेकेन्डारि एडुकेसन काउन्सिलनि बेन्दोंआव थानाय गासैबो एसएस कर्स थानाय कलेज आरो इनस्टिट्युटनि प्रिन्सिपाल आरो रेजिस्ट्रारफोरनो फोरमायहरबाय आरो बे गोदान सिलेबासखौ फैगौ 2023-2024 सोलोंथाइ बोसोरनिफ्राय जागायगोन होननानै रोखायै बिथोन हरदों। काउन्सिलनि अफिसियेल नटिफिकेशनाव फोरमायथिनाय बायदिब्ला गासै मोन 14 आयदाफोर फारियै फिजिक्स, केमिस्ट्रि, मैथमेटिक्स, बायोलॉजी, बिजनेस स्टाडीज, जियोग्राफी, सोशियोलॉजी, इकोनॉमिक्स, एकाउंटेंसी, साइकोलॉजी, पॉलिटिकल साइंस, अल्टरनेटिव इंग्लिश, फाइनेंस आरो एंथ्रोपोलॉजी आयदानि सिलेबासखौ सोदांनाय जादों। बबेखानि अल्टरनेटिव इंग्लिश, फाइनेंस आरो एंथ्रोपोलॉजी आयदानि सिलेबासखौ एसएस नैथि बोसोरावल' सोदांनाय जादों। नाथाय गुबुन मोन 10 आयदाखौ सेथि आरो नैथि बोसोरावबो सोदांनाय जादों। मुंख्लं आरो रुंसारि जालांनाय माखासे जोहोलाव जोहोलावजोफोरनि बावसोमनायजोंसो बर'फोरा दिनैनि थासारियाव मोनफैनो हादों। बे बाथ्राखौ बुंदों एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ। मख'नो गोनांदि दिनै एबसुनि बारग' गाहाय नेहाथारि जांख्रिथाय थान्दै महेश्वर बसुमतारीनि 21थि रुंसारि सानखौ रौतायाव थानाय बिथांनिनो आंगो गामि हाथिगड़ाव सानसेनि हाबाफारिजों फालिदों। हाबाफारि बायदियै फुंबिलिनि गोथार आरजखौ जागायनानै एबसुनि फिरफिलाखौ ससे बिरहोयो रौता दखरा एबसुनि आफादगिरि दैदेनसा दैमारिया। रुंसारिनि खाम्फायाव बिबार बावजेनो रुंसारि महेश्वर बसुमतारीनिनो अनजालि बिसि जनेश्वरी बसुमतारीया। बबेखानि रुंसारिनि खाम्फायाव बिबार बावखांनानै लाखिनाय सुंद' बिबुंथियाव एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ बुङोदि जाय हारिनि सुबुंफ्रा हारिनि थाखाय बावसोमनो गिया बै हारियानो बुहुमाव गोजोरै थांनानै थानो हाबोदों। गोबांथार मुंख्लं आरो रुंसारि जालांनाय जोहोलाव जोहोलावजोफोरनि बावसोमलांनायजोंसो बर'फोरा दिनैनि थासारियाव मोनफैनो हादों। बेनिखायनो बिथांमोनखौ अरायसम मान होलांनाया दिनै जों थांनानै थानाय साफ्रोमबो बर' फिसानिनो बिबान जाथारनांगोन होननानै दिपेन बर'आ बुंदों। गसाइगावनि श्रीरामपुराव पुलिसा आरोबाव दाउ ब्रयलार लाबोखुमानाय गंब्रै गारि हमनो हादों। सिमालटापु पुलिसा दिनै फुंनि समाव सिग्रामनानै गुबुन रायजोनिफ्राय दाउ ब्रयलार रोगानाय गंब्रै गारिखौ हमनो हादों। आसाम सोरखारनि मि जुनार सिबिथाय बिफाना गुबुन रायजोनिफ्राय दाउ ब्रयलार लाबोनायखौ होबथानो बिथोन होनायनि उनाव पुलिस बिफाना आसाम सोनाब बेंगल सिमनायाव सिग्रामनानै सानफ्रोमबो दाउ ब्रयलार लाबोनाय गारिफोरखौ हमगासिनो दङ। बे समावनो सुरां फालांगिरिफोरा गोदान गोदान आदब बाहायनानै आसामाव सोनाब बंगनिफ्राय आयेन बेरेखायै दाउ ब्रयलार बारहोगासिनो। रिपर्ट बायदिब्ला सुरां फालांगिरिफोरा दिनैबो गंनै आइसार गारि आरो गंनै टाटा मेजिक गारिजों दाउ ब्रयलार बारहोनो नाजादोंमोन। नाथाय सिमालटापु पुलिसनि दावसिन नोजोराव गंब्रैबो गारिया हमजायो। स्रोदै दाउ ब्रयलार लाबोनानै हमजानाय गंब्रैबो गारिखौ पुलिसा जब्द खालामनानै गावनि नोजोराव लाखिदों। बबेखानि सोरखारनि बिथोन बायदियै सिमालटापु पुलिसा हमनाय गंब्रै गारिनि दाउखौ दिनै बेलासियाव हाखर जावनानै फबनाय जायो होननानै सुलुङाव फोरमायदों। गलाघाट जिल्लानि बकाखातआव एसडिपिअ रेणुकान्तला सेटल कुमारनि सासे सिकिउरिटि गार्डआ गावनि सार्भिस AK-47 राइफलजों जानला मानला गुलि गावनानै थासारिखौ दुंहाव खालामदों। पुलिसनि सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला सन्तेलाल शर्मा मुंनि सासे कनस्टेबलआ गावनि सार्भिस AK-47 राइफलजों केम्पास सिङावनो एसडिपिअनि क्वार्टार फारसे जानला मानला गुलि गावहरो। मंगलबार खालि फुंनि समावनो बे जाथाया जादों। आथिखालाव फायरिं खालामग्रा कनस्टेबल सन्तेलाल शर्माखौ लाफानानै एसडिपिअ रेणुकान्तला सेटल कुमारनि गुबुन 3 बडीगार्ड एबा सिकिउरिटि गार्डखौबो बकाखात पुलिसा एरेस्ट खालामबाय आरो बिसोरनि गासैनिबो AK-47 राइफलखौ जब्द खालामबाय। साब्रैबो एरेस्ट खालामजानाय कनस्टेबलआ फारियै सन्तेलाल शर्मा, कनकन फातर, मथुर्ज बरताकुर आरो कनकन दास होननानै सिनायथिनो हादों। बाक्सा जिल्लानि तामुलपुर दारांगा फिल्ड फायरिं रेन्जआव आर्मिनि बम बेफ्रुनायाव सन्दीप कुमार मुंनि सासे सिपाहिया गाज्रि जोखोम जायो। उनाव सन्दीप कुमारा गुवाहाटी बेस हस्पिटालाव जोबथा हां लायो।
आर्मिनि सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला दारांगा फिल्ड फायरिं रेन्जआव सेट्रि डिउटियाव दंमोन। बेयावनो आर्मिनि गावनाय मर्टार बमनि स्लिपिन्डारा सन्दीप कुमारनावबो नांहैयो। लोगो लोगोनो सन्दीप कुमारखौ आर्मिनि देहा फाहामसालियाव थिसनदोंमोनब्लाबो नाथाय सिपाही सन्दीप कुमारा जोबथा हां लानानै बयखौबो बिदाय लायो। हिमाचल प्रदेशनि मन्डी जिल्लायाव सिपाही सन्दीप कुमारनि न' आरो थैनाय समाव गावनि बिसि आरो 1 बोसोरनि सासे फिसाज्लाखौ मावरिया खालामलांबाय सन्दीप कुमारा। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।